Hello friends, Bodo channel pin konsebaw dayo nongthamana naigasino Bodo Job Info YouTube channel. Da mojang khobor jiniki students pani takai godan rangari unsungthai eba scheme ओंखारदों बेनो जाबाय आसाम स्टेट नि सासेयावनो 30,000 एबा 30,000 मोननो हागोन। दा बेखौ सोर मोनगोन बोरै मोनगोन माखासे गोबां कन्डिशन दङ जों बेखौ नायगोन। दा बिनि सिगां जायफ्रा चेनेलाव गोदान फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला नैबे बड' जब इनफो अफिशियेल इउट्युब चेनेलाव सम राङारि अनसुंथाइनि सायाव आपडेट मोनगोन लोगोसे साख्रिनिथ' नोंथांमोना आपडेट मोनखायो। दा जों अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो जों डिस्ट्रिक्ट वाइसआव सेलेक्ट खालामनांगौ। दा जोङो सेलेक्ट खालामनोबा माखासे एकाउन्ट नांगोन ना बेखायनो जोङो आईडी लाग्रोनांगोन। दा आईडी दंखायोबा डाइरेक्ट लगिन खालामनानै एप्लाइ खालामनो हायो। जुदि आईडी गैयाबा जोंहा फार्स्टआवनो मा खालामनांगोन एकाउन्ट खुलिनांगोन बेनो जाबाय रेजिस्टार। दा बे रेजिस्टाराव क्लिक खालामबा दा वेबसाइटआ ओरैबायदि बिजि मानोना लाख एप्लाइ खालामगासिनो दङ स्टुडेन्टसफोरा आसाम स्टेटआव। दा बेखायनो नेक्स्टआव आं नोंथांमोननो एप्लाइ प्रसेस भिडिअ खालामना दिन्थिगोन। दायो साइडआ गोबां बिजि दङ। दा बेखौ मोननो माबादि क्राइटेरिया लाखिदों आसाम स्टेटआ जों बेखौ दायो नटिसखौ नायनोसै। दा बेनो जाबाय गोदान स्किम बेनो जाहैबाय चिफ मिनिस्टार जिबन प्रेराना स्किम होनना ओंखारदों। दा बेयाव आसाम स्टेटनि थाखाय ओरैबायदि स्टुडेन्टस लेभेलखौ माने सहाय होनो एबा मदद होनो गोदान स्किम लन्च खालामबाय। बेवहाय खुनु हौवा हिन्जाव खोथा गैया। दा निजुत मयनाफोरा जाबाय हिन्जावफोरनिल'मोन। दा बेवहाय हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो बेवहाय मोननो हागोन। दा मानि थाखाय बे स्किमखौ लन्च खालामदों होनोबा आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होग्रोनो जे जिनिखि फरायसाफोरा पास आउट जानाय लोगो माने जब मोनाना जब नागिरनायाव गोबां खरसा जायो। दा बेखायनो सरकारा नोंथांमोनखौ मदद होनो आखायाव लादों। दा बेखायनो राङारि अनसुंथाइ होनाय जागोन सासेयावनो 30,000 मोनगोन बोसोरसेनि थाखाय। नाथाय बेखौ दानफायावसो नोंथांमोना मोननो हागोन बेनो जाबाय 2,500 पर मान्थ नोंथांमोना माने मोननो हागोन आरो। दा बेनो जाबाय नै थ' नोंथांमोना मोननो हागोन पर मान्थ एबा दानफायावनो 2,500 राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन जुदि नोंथाङा सेलेक्ट जायोब्ला। दा बेनो जाबाय ग्रेजुवेट जानाय जानांगोन दाखालिसो एबा बे बोसोरावहाय डिग्री पास खालामनाय जाथारनांगोन सिगांना जानाय नङा आरो डिग्री पास जाया बेवहाय मोननाय नङा। माने रिसेन्टलि पास आउट जानायफ्रासो बेखौ मोननो हागोन आरो। बेनो जाबाय नोंथांमोना मिथिगौ जे जिनिखि साख्रि नागिरनाय बा गुबुन खामानि नागिरनायाव खरसा जायोना बेखौ मदद होनो थाखाय सरकारा गोदान स्किम लन्च खालामदों। बेनो जाबाय चिफ मिनिस्टार जिबन प्रेराना होननाय। दा बेवहाय नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन सेलेक्ट जायोबा राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन। नाथाय आसामनि रेसिडेन्स जाथारनांगोन बेखायनो डमेसाइल एबा पिआरसिया नोंथांमोना एबा एड्रेसफोरखौ नांथारगोन एप्लाइ खालामनायाव। दा जों अफिशियेल वेबसाइटआव थांबावगोन नाथाय नोंथांमोना सरकारि फरायसालियाव फरायनाय जानांगोन बा सरकारि कलेजाव फरायनाय जानांगोन। दा अपेनफ्राव फरायदोंबा जानाय नङा। दा बेखौ जों मिन्थिगौ बेबादि माखासे क्राइटेरिया लाखिदों आरो जुदि बोसोरारि आर्जिनाया न'खराव 10L नि जुदि 10 लाखनि बाराबा बावहाय मोननाय नङा। लोगोसे MLA MCLA फोरनि गथ'फोरा मोननाय नङा होनना बुंदों। लोगोसे गभर्नमेन्ट रेजिस्टार जानाय थिखादारफोरनि न'खरा एबा फिसालाफोरा मोननाय नङा बा फिसाला फिसाजोआ मोननाय नङा। बेखिनिखौ माखासे गाइडलाइन्सआ बाव दङ आरो। दा जों वेबसाइटआव फैयोब्ला नै बेबादि जोंहा माखासे लगइन खालामनांगौमोन। दा साइडआ ओरैबादि बिजि खालामनो हाथ'वाखै लासै जागोन दासो जास्ट गोदान नालाय। दा बिनि लास्ट डेटआ 30 नभेम्बर। स' बिनि लास्ट डेटआ 30 नभेम्बर। नाथाय नोंथांमोना रांखौ देग्लायनो मोनगोन सेलेक्ट जानाय लोगो डिसेम्बर लागै मोननाय चान्सआ दङ आरो। दा नेक्स्ट लेभेलाव आङो डिटेल्सखौ लाबोगोन। दा बेवहाय सेलेक्ट खालामबाबो माने ओरैबादि साइडआ बिजि जादों। दा जियानो जा नोंथांमोना बेखौ नेक्स्ट लेभेलाव गोदान एप्लाइ प्रसेस भिडिअ मोननो हागोन। दा बाथ्रा जाबाय जिनिखि रिसेन्टलि डिग्री पास खालामदों बिथांमोननि थाखाय बे स्किमखौहाय नोंथांमोना लाबोदों बेनो जाबाय आसामनि स्टेटनि गोदान स्किम।